खुलुमबाय राजाफोर नोंसोरखाबो सा लोङामोननो आंलाय मा आं जेरावबो लोङो र' आंलाय काबावबाबो लोंगोन खोथियावबाबो लोंगोन जिदौबाबो लोंगोन र' मोलोंनोल'सो नांगौ आरो इयो मानसि आंनो दिनै मा लामना होदो मालाय नै BLCC नि फेसियेल BLCC नि गोल्डनि फेसियेल खालामनो आरो मेहेन्दी लाना फैदो नै मेहेन्दी वाह मा खालाम मिथियानो इउटुबाव रेसिपि नायनांगोन इखौ लगायनायनि रिभिउ नायनांगोन नोङो रेसिपिनो रेसिपि नायनो फेसियेल खालामनो आं बिराद मोजां मोनो इयो लांखाया आंखो पार्लाराव पार्लारावलाय मानो लांनांगौ पार्लाराव गोदोर गोदोर मानसिफोरा पार्लारनि सेक्टराव थानानै एक्सपायार थांनाय मेट थांनाय हामा बुस्थु बेखौ लगायना मायाखौ मेगनाथ' मिसिङा थायोना नों माबा होयो थाइसुमनि फिथाइ ग्रोब ग्रोब सुना दोनबाय बेथ' नुलिया दैबो गैला थु माबा लगायनाबो बेखौनो बुंगासिनो बा बरिया मोदोमदों बरिया सेन्ट आया है इसा हिनजावफोरा बेखौनो बुंबाय न'आव बरिया केला आं फोनना होगोन बा बरिया जि फोननांगो दै फोननांगो फेसियेल फोननांगो फोनगोन दा बिउटि पार्लाराव दा लकडाउन सोलिखाबाय थादोंना बिउटि पार्लाराव जुदि बुस्थुफोरा खम जानाबा गैया जानाबा माने माइथ' एडजास्ट खालामनांबाय ना मा खालामबाय माने आथा बुस्थु गैयाबा साइडे सेस इदिनो बुंगोन ओइ मानाम खुदियाथ' बाय मानामखागोन ना गेसाव माने बुंगोन बा क्या खुशबू है खुशबू नै निखौ दिनै हिनजावफोरनि जादान थ' हामा मोनना बिनानाव जाय पार्लाराव मावो होनना बुङो फुल खालाम ओरैनो बास ओरैनो आरो कमेडि टाइपआव बुंबाय आरो नंगौबो जानो हागौ मिथिया बास ओरैनोसो बुंबाय थ' मायाफोर भुल जादोंबा निमाहा बिनाय थाबाय जेन'का पानिपुरि एग्जाम्पल पानिपुरियाबो दोननाखै पानिपुरिखौबो नाया माने इमान खद मोनो पानिपुरि जानो अखारबाय थायो आंनिनो मोननैसो भिडिअ खिथिबाय माना पानिपुरियाव दैबो होनांगो ना थिंख्लि दै होनांगो थ' हठातके दैया जोब्बाय आरो गारि थेलाया जि जायगायाव लाखिना दोनदों इ जायगायाव दै गैयाबा नाला सालाव जुदि दै थांबाय थादोंबा लेट्रिननि खि थांनाय नालाया दै सरि माफ खालाम हामा शब्द थ' नालायाव जिथिया थाङोना दैफोरा लेट्रिननि दैया मानसिखौ दायबाय नायगोन रावबो नुवाखै गोदोयाव बास थांना नालानि दैखौनो स' माला पानिपुरियाव बेखौनो सिख्लाफोरा गथ'फोरा जाना उफ कि खदनो आरे जि बुस्थु जानो गोसोबा न'आवनो लाब न'नि बुस्थु जा आरो गाव न'आव बुस्थु बनायबा मैगङानो जा थाइगङानो जा जानाय लोंनायानो जा बरियाके साफा सुनानै बनायगोन आरो जा न'आवनो जागोन जिहेतु बाथ्राया मुनिबाफ्राय मुवा मुनिबाय नै गोदो नै गाबथारबो ना साथि फिसा सिंदि गोदोर गोदो मायबा टपिक खालामबाय थादोंबा नैनिफ्राय फाइनांगौ जानायावसो मोनफैलायबाय आरो मानसिफोरा बुङो जों खानैखौ माने दाउस्रि गोदो नांलायलायबाय थायो होननानै जों आरो इनिसै आरो बांद्रायसो रायलायबावो माने जोङो इनिया जोबानोखा आं घपकके मोनसे बुंना लायबाय आरो आंनिया जोबानोखा इ मोनसे घपकके बुंना लायबाय माने जों सानैनिया माने बाथ्रायानो जोबा आरो मालाबाबो जों इदिनो रायलायलायबाय थागोन आरो आंनियाव भिडिअ मोनसे कमेन्ट फैदो आरो जे नोंसोरनाबो सानसेबाबो नांलायनाया जागोन होननानै सोरबा भाइ खासेया कमेन्ट खालामदोंमोन आरो आंबो बायमान नुब्रबदोंमोन जे नोंसोर इमान अनलायबाय थायो ना खिथिबाय थायो सानसेबाबो नांलायनाय फैगोन होननानै बिदि नङा नांलायनाय हायो नै जों दा जना दोङो ना दानो नांलायलायगोन जों सानैदो माने बिखौ नांलायनायनि बुङा आरो माने एसे गेरें गुरुङाथ' जाखायोनोखा बे आरो नांलायनाय माखौ बुङो बुदलायनाय सौदलायनाय नाख्रां नासि इफोरखौसो एसे नांलायनाय बुङो जोंनिया बेबायदि नङा नांलायनाया बयनियाबो जाखायो कमेन्ट खालामबायबाबो एख' नङा भुलाथ' बयनियाबो जायो माने जों सानना लाबाय आरो बे मानसिनि मनाव बिराद दुखु दोङो बा बिनि लाइफआव माबा दुखुनि जाथाय जादो बेफोरबायदि आरो जों सानना लाबाय आरो बेखौनो भुला बयनियाबो जायो आं रिक्वेस्ट खालामनो सानो हदाय माने पजिटिभ सान हदाय मोजांखौ सान हामाखौ साननाङा आरो हदाय मोजां सानबासो नों लाइफआव साक्सेसफुल जानो हागोन आं बिखौ हागोन आं बिखौ खालामनो हागोन बा आं बिखौ खालामखागोन होननानै नों जुदि सानोबासो नों खालामनो हागोन आं हानाय नङालै आं थाङालै आं जायालै होनबाथाय नोंनि लाइफआव कोनो दिन साक्सेसफुल जानो हानाय नङा आरो जों नांलायगोन बुदलायगोन इसा गोदै जागोन जों हामा जागोन जों बेफोरदि सानबाथाय बेफोरबायदियानो जागोन थ' गाहाम सान गाहाम बाथ्रा बुं आरो गाहामखौ नाय आरो मोनसे बाथ्रा बुंनि हदाय जुदि मानसिनि दिमागा थिग थायोबा ना मानसिया जुदि मोजां साननो रोंबा ना कोनो दिन नांलायनाय जाया
नांलायबा कुनु बाथ्रायानो सल्भ जाया थ' जिमान हायो नोङो अनलायनायनि उपरावसो सल्भ जागोन दिनै इन्डिया पाकिस्ताननि गेजेराव जिथु जुद्ध जाबाय आरो नोंबो बोलो दङ होननानै नोंबो बोलो खिथिबा आंबो बोलो दङ होनना आंबो बोलो खिथिबाय थाबा काजियाथ' जाबाय थागोन दिना खालि मोननै पक्षआबो मोजांखि अनना रायलायलायगोन ना हिदना खालिसो साक्सेसफुल जागोन आरो जुदि मोननै पक्षआबो जुदि रायलायलायाबा आंनिया बोलो दङ आंनिया बोलो दङ होनना होमबाथ' खानैबो थैलायगोन बिसिनियाबो थैगोन जोंनियाबो थैगोन थैनायनि गेजेराव सोरबा सासेथ' जितिगोन थैनायाथ' थैगोन आरो थैनायनि उनावबो मोनसे जितिगोन थ' नुकसाना सोरबा नङा सोरनियाबाथ' जागोन ना সেইকাৰণে नांलायनाङा बुदलायनाङा हामा कमेन्ट खालामनाङा हामा बुंनाङा मालायनिखौहाय मोजां बुंनो गारनो सेस्था खालाम मोजां सान होमबासो लाइफआव साक्सेसफुल जानो हागोन मिथिबाय आरो जिमान खालामना नैखो ब्रेनखौ ग्रोथ खालामनो गारनो सेस्था खालाम मानसिया डिपलि नायग्रा ए टु जेड नायग्रा मानसिया मा बुंदो मा बुङाखै मा खालामना मायदो मोजां केलकुलेसन खालामनानैसो बुंनांगौ होमबासो नों लाइफआव साक्सेसफुल जानो हागोन नों जुदि एग्जाम लिरनो थांदो कुइसनखौ पुरा फरायालासिनो डाइरेक्ट फार्स्ट लाइनखौल' फरायनानै लिरबा आरो लास्टआव कुइसना मायबासो सोंदों फार्स्टनि लाइनाव मायबा सोंनाय बेनि उनाव लास्ट एग्जामाव बास रिजाल्ट फैगोन नेट फेल সেইকাৰণে आगे पीछे गेजेर सब नायनायनि उनावसो केलकुलेसन ला गावनियावबो गियान लाखि आरो मालायखौबो गियान हो खिन्थु आं बुंनो सानो जोंनि बिखय सानालासिनो बेखिनि टाइमखौ गावनि थाखाय साननाय मोनबा बेसे मोजां जागौमोन आरो मोनसे कमेन्ट फैदो हा नै बुंबाय आदा बुरिया मोनसे कमेन्ट फैदो जे आंनि थाखाय फैदो आरो जे नोङो मा होनना बुङो फौजि मानसिफोरानो सैमासोनो फौजि मानसिफोरा सैमासो नों सासे सैमादोसो हाबा जाबाय आंखो बेबायदि बुंदो आरो थ' एको नङा जेबो नङा मा होनना बुङो आंथ' नोंथांमोननि बिदा बा बिफंसोबनिबो नङा होमबा थ' आं गाज्रि मोनाखै बिदि कमेन्ट खालामनायनि कारणे जुदि आंखौ सैमा बुंदोंबाबो कोई बात नहीं यार भाइया बुंदोंबा बिदाया बुंदों आंखौ सैमा होनदो खिन्थु आं भाइ नोंखौ बुंनि जे देशखौ रक्षा खालामना लाखिदो देश सेवक जाबाय आर्मिफोरा आर्मि सिआरपि बिएसएफ एसएसबि बिसोरनि सायावसो दिनै देखा दोङो हा तो अगर आर्मी सिआरपि बिएसएफ गैयाबोनबा दिनै चाइनाया फैनानै इन्डियाखौ गाग्लोबबायमोन थ' नोङो चाइनानि आथिं सिङाव थानो गोनां जागौमोन भाइ नङा होमबा थ' बिदि आर्मि सिआरपि थानायनि कारनावसो दिनै इन्डिया थिग थाक दोङो नलेबा पाकिस्तानाबोथ' महाबानो खतम खालामबायमोन नङा होमबा थ' बिदि कमेन्ट खालामना आरो दा जों नङा नोंथाङा जे कमेन्ट खालामबाय माने नोंथाङा दा देशद्रहियावसो गोलैबाय माने आंनि मथेबानो नोंथाङा जिथु कमेन्ट खालामदों फौजिया सैमासो होननानै बे जाबाय देशद्रहि सासे देश खेवकनि उपराव जुदि बेफोरबायदि कमेन्ट खालामोबा ना नोंथांनि उपराव लिगेल एक्सन लानो हायो जों नोंथांखौ जुदि जों एफआइआर खालामबा जे आर्मि देश सेवकनि उपराव बिदि कमेन्ट खालामदो होननानै जों जुदि एफआइआर दर्ज खालामबा ना नोंथांनि उपराव लिगेल एक्सन जागोन नोंथाङा जेलबो जानो हागोन थ' भाइ जोङो गासैबो न'खरनिनो मानसि नङा होमबा थ' नोंथांखौ बेखौनो रिकुवेस्ट खालामनो सानदो जे जोंखौ कमेन्ट खालामदोंबाबो जेबो नङा जों न'खरनि मानसि नोंथांखौ जों बुजायगोन थ' मालाय हिन्दी चेनेलफोराव बा इंलिश चेनेलफोराव बिदि कमेन्ट खालामबा ना डाइरेक्ट नोंथांखौ लिगेल एक्सन लागोन लोगो लोगो नोंथांनि उपराव केस खालामगोन गावनि चेनेलखौ प्रमोट खालामनो गारने मिथिबाय जे अमुक चेनेलाव बिदि कमेन्ट खालामदोंमोन जायनि फलाव बिथांनि उपराव लिगेल एक्सन लाबाय बिदि खालामनाय लोगो लोगोनो इउटुब चेनेलानो जा फेसबुक चेनेलानो जा गावनि चेनेला प्रमोट जागोन नङा होमबा थ' जों बिदि खालामनो सानाखै भाइ नोंथांखौ रिकुवेस्ट खालामदो जे केতিয়াबानो जेतियाबानो जाया मानो सोरखौबा जुदि कमेन्ट खालामबा फार्स्टआव सानग्रो भाबिग्रो जे बिदि कमेन्ट खालामबा आंनि उपराव माबाफोर गोलैगोन नामा आंनि उपराव माबाफोर जागोन नामा कमेन्ट खालामनायनि सिगाङावनो सानग्रो आं बिदि कमेन्ट खालामबा गाहाम जागोन ना हामा जागोन आरो जिमान हायो दिनैनि दिनाव नों पजिटिभ कमेन्ट खालामनाय लोगो लोगो नोंथांखौ रावबो एखौ बुंनाय नङा गाहाम जुदि कमेन्ट खालामबा हामा कमेन्ट खालामबा जाय चेनेलनि मालिक बिबो हामा मोनगोन लोगोसेयावनो मालाय मानसिफोरा नुनायाबो नोंथांखौ हामा नुगोन नोंथाङा जुदि खुगायाव एनि टाइम हामा शब्द लाबबाय थायोबा आरो मालाया मोन आरो इथ' हामायार मा न'खरनिफ्राय फायदो इ जागोन आरो थ' आइ आफामोननि न'खरनि सोबनिबो मानसिनि मान सन्मानखौ लाखिनो कारणे सेस्था खालाम आं बेखौनो बुंबाय आरो सरकारि साकरिनिल' उनाव गिदिंबाय थानाङा जुदि टेलेन्ट दोङोबा दुनियाव बहुत साकरि दोङो
आं दयखोनो गासैबो बर' भाइफोरखौ बिनानावफोरखौ मोजांके रिक्वेस्ट खालामदो भाइ न'आवनो थाना फरायबाय था लकडाउन जादों मोजांसो जादों स्कुलाव थांनानै मोनबो मोजां फरायनाय जायो स्कुलाव फरायनाया बहुत मोजां जायो मानोना मास्टारा खामा खे बुयो मानसि मास्टारा बेटदो बुयो माने गनदो बुयो आरो लोगोफोरनि गेजेराव जुदि खामा हमनांगोना तिते लाजिना खस्थ' खालामनानै थाङोमोन थ' हेकारने स्कुलाव थांबा मोजां फरायनो हायोमोन आरो फरायनाया मोजांसिन जायोमोन न'आव थाबा फरायनाया मोजां जाया थेवबो आं बेखौनो बुङो नोंनि लोगो जाय दोङो ना बिनि सारै नों फार्स्ट जानो कारणे सेस्था खालाम बिनो खिथाना आं फरायदों ना सिरि सिरि बास मबाइल नायबाय थादोंबा हामा बुस्थु नायनानै फाय मोजां बुस्थु नायनानै बास फरायबाय था इउटिउबावनो मोनो दुनियानि साइन्सआनो जा मेथ्सआनो जा एप्लिकेसन सफ्टवेयर बनायनाय टेक्निकेलानो जा देश विदेशनि बाथ्रायानो जा सब ए टु जेड इउटिउबाव जा गुगलाव जा मोनजोबो सिगांनि दिनाव जोंनि टाइमावथ' गुगलबो गैयामोन एख' गैया इउसि ब्राउजाराव जों खुलि दा खुलिबा ना आखाम जाखांना आखाइ सुखांनानै फायबासो अपारेट जायोमोन थ' बिनानाव मुखौ बिखौनो बुंनि आङो जे सोरनियावबा बाइक दोङो गारि दोङो होननानै बिनि खिथु खारबायाबा जानाय नङा बाइक दोङो गारि दोङो बिनि बिमा बिफानि सायावसो दोङो नङा होमबा थ' बिमा बिफा गैयाबा बिनि गारियाबो बिक्रि जागोन थ' हेकारने सान नङा होमबा नुनायावनो मोजां खायनि थ' नोङो बयबो आरो बुंदो बिनानाव नोंसोरखो नोंथ' सेंग्रा मोजां मोनखागोन मोजांके फराय आइ आफाया नोंनि कारणे मोजां नायना हरगोन थ' नों जुदि बै सेंग्राखौ गारि घरा दोङो होननानै बिदि गिदिंबाय थाबा बिबो नोंनि उन उन गिदिंबाय थाबा माने बिबो साकरि बाकरिनि कारणे सेस्था खालामनाय नङा थब हाबा जाना लाबाय बिबो हाबा जाना लाबाय नों बुंगोन आसुगुराव लगायना नक पालिस नांगो खानायखौ स्ट्रिट खालामनांगो हेन्ड खालामनांगो गारियाबो बिक्रि माटियाबो बिक्रि थ' इनि उनाव लास्टाव मा खालामना जानो उपाय गैया जागोन हेकारने बिनानाव सबखौबो आङो रिकुवेस्ट खालामदो मोजां मोननो कारणे अरे यार बहुत टाइम दङ यार बहुत मोजां सेंग्रा मोनगोन मा टेनसन आरो सेंग्राफोरखौ बुङो आरे साकरि लाय एकदम 10 जन लाइन नांगोन नोंनि उनाव सोर खासेखौ हाबा खालामनोलै नङा होमबा थ' साकरि मोननायनि उनाव सरकारि साकरियानो जा प्राइभेट साकरियानो जा लाइफआव साक्सेसफुल जानायनि उनाव इखौ 10 जन लाइनाव थागोन मिथिबाय थ' टेनसन लाना हा न आं नङा सन आं बिदि नङादे आं बिराद गाहाम मोनसे आं खासेल' नायबाय लाभ खाबाय आं बिदि नङा थ' आं बायदि सोबखौबो जानो कारणे मा होनना बुङो खावलायबाय भाइमु रावखौबो मोजां मोननो दरकार गैया भाइ फरायबाय थानाय इमान ब्रिलियेन्ट टेलेन्टेड जानाय साकरि माव नोंनि उनाव लाइन नांगोन एकदम 100 जन नङा बहुत लाइन नांगोन मिथिबाय माने आं खोनायनो फैनायमोनबा बिनानाव मै इदि थागोन बुंबाय नोंहा इउटुब ब्राउजाराव फेसबुक होननाय एकाउन्ट खुलिबा आखाम जाखांना आखाइ सुखांलायना फैयो गय जालायना लुडिं इनो किबाके सावसु खुदैयाव प्रिटना जमादि गारबा गयनि होमबासो खासे सिख्लानि फट' ओंखारबाय इनाव सिख्लाया मोजां नांनानै आरो प्रफाइलाव थुबा गिदिंबाय थालायबाय गिदिं उरु लांलाय उरुना उठिबा मोनसे फट' नुबाय किबाके बालाय बेटा उरुना उठिबासो फट' नुयोमोन थ' बिदि नंलिया दा बहुत नोरै थुबानो ओंखारो बिराद लेक्सार मारिबाय जोंहा नै खुगाया सालायबाय नोंथांमोना गाज्रि मोननाङा माबाफोर एसे हामा बुंफ्लांबायबा स' दिनैनि लाकी नामानो जाबाय बसुमतारी आगै जोबजासिम नायनायनि थाखाय खदाय माने नेनानै थानायनि थाखाय आरो एसे मोजां कमेन्ट खालामनायनि थाखाय बे आगैखौ आं गोसोनिफ्राय साबायखर हरो आरो आं गोसोनिफ्राय सानोबा आरज गाबो जे बे आगैया जिउआव जि सानो बा जिखौनो नागिरो जाफुंगोन आरो जिउ गोलाव जाथोन जि साननायफोरा मोजां माने लाइफआव माने जेबो दुखु दाहा नुनो नाङा जाथों स' बेखौनो लाइफआव बिदिनो थाबाय थागै मोजां बाथ्रा बुं मोजां बाथ्रा सान मोजां आरो हामा बुस्थु नायनाङा आरो मालायखौ केতিয়াव हामा बुंनो कारणे सेस्था खालामनाङा जिमान बिदि पजिटिभ थिंकिंआव थाबा पजिटिभ बाथ्राफोरखौ बुंबाय थाबा लाइफआव सक्सेसफुल जानो हागोन हमेशा हेल्प मोनगोन सबनि फालनिफ्रायबो अननाय मोनगोन थ' बेखौनो बुङो आरो थ' जानि चेनेलाव जिमान मानसि फैयो जोंफोरखौ जिमान नायो जों सबखौबो खबजबनानै रिकुवेस्ट खालामदो जे जानि चेनेलाव जिमान परियाल दङ जानि चेनेलनि परियालफोरा हामा कमेन्ट खालामनाङा हामा बाथ्रा बुंनाङा हामा बाथ्रा साननाङा मालायखौ रायनाङा हदाय हेल्प खालामनो कारणे सेस्था खालाम बेखौनो
जों गासैबो न'खरनि जानानै रिक्वेस्ट खालामबाय गासैखौबो जोंनि चेनेलनि जिमान मेम्बार दङ बहुत धन्यबाद जों डिउटिनि गेजेरावनो एसे एनै टाइम दिहुननानै गेजेर गेजेर भिडिअ खालामबाय थागोन आरो खुलुमनाय थाबाय बयखौबो माबाफोर भुल जाफ्लांदोंबा माफ खालामना होबानो जाबाय गावनिनो न'खरनि मानसि साननानै खुलुमबाय बाय बाय